दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै सोलोंथाइ बिफाननिजों सोमोन्दो थानाय माखासे जेफोर गोनांथार जेंना दङ बा माखासे जिखिनि जेंना नुजाथिदों बिनि सायाव आसाम सरकार आरो सोलोंथाइ बिफानखौ जोङो निसिम दाबि होनो नागिरदों। दा बेयाव जि गुबै बाथ्रा बे जाबाय जे थांनाय 10 साननि सिगां आसाम सरकारनिफ्राय डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसना पोस्ट ग्रेजुएट टिचार हायर सेकेन्डारिनि जि साबजेक्ट टिचार बेनि थाखाय पिजिटि जि टेटनि मोनसे एडभार्टाइजमेन्ट होदों आरो सारा आसाम नाङै 2200निबो बारा 2200नि बारा बेयाव माने पोस्ट माने एडभार्टाइजमेन्टआव होदों आरो बे पोस्टफोरनि गेजेराव जोङो नायबाय आरो बेयाव क्राइटेरिया होदों 3नि साब पॉइंट 1 2 3 4 बेयाव क्राइटेरियाव एसामिस मिडियाम, बर' मिडियाम, बेंगली मिडियाम आरो हिन्दी मिडियाम मोनब्रै मिडियामनि आलादा आलादा मोनसे क्राइटेरिया होनानै होदों जे एसामिस मिडियामाव जायफोरा एप्लाइ खालामगोन बिनि थाखाय कम्पालसरि एसामिस मिडियाम, बर' मिडियामाव जायफोर एप्लाइ खालामगोन कम्पालसरि बर' मिडियाम आरो हिन्दी आरो माने बेंगलीनि थाखायबो सेम होदों। दा बाथ्राया जाहैबाय मा जे आसामाव बेबायदि बर' मिडियाम हाई सेकेन्डारि होननाय खुनु मोनसे बेबायदि हाई सेकेन्डारि गैया। आसामाव दङब्ला हाई स्कुलसिम बर' मिडियामा दङ 10सिम आरो बर' मिडियाम एसामिस मिडियाम मिक्स मिडियाम स्कुल दङ। दा हायर सेकेन्डारियाव बर' मिडियाम, इंलिस मिडियाम, एसामिस मिडियाम गुबुन गुबुन मिडियामनि फरायसा फरायसुलिफ्रा एडमिसन लायो आरो गावबा गाव माने एसामिस मिडियामनि बेकग्राउन्डनिया एसामिसाव लिरो, माखासेया इंलिसावबो चइस खालामो आरो बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा मेइनलि इंराजियाव बिथांमोना हायर सेकेन्डारिखौ लिरो। बेबायदि मोनसे थासारियाव दिनै बर' मिडियामनि जायफोर टेट क्वालिफाइड केन्डिडेट दङ बिथांमोना जोंखौ बुंदों आरो जोंनिसिम कुइसन खालामदों जे आसाम सरकारनि नैबे जि एडभार्टाइजमेन्ट बे एडभार्टाइजमेन्टजों बर' केन्डिडेटफ्रा बन्सित जागोन आरो जों जेब्ला डिटेल जि एडभार्टाइजमेन्ट बेखौ स्टाडि खालामबाय, टार्म्स एन्ड कन्डिसनखौ जों नायबाय, हाउ टु एप्लाइखौ नायबाय, बेयाव माने बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि दङ आरो बे गोरोन्थिखौ सुद्रायनांगौनि थाखाय, बे गोरोन्थिखौ मडिफाइ खालामनांगौनि थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्त्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथांखौ जोङो दिनै बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बर' आरो असमिया मोननैबो प्रेस बिबुंसाराव जों आपिल खालामदों जे नैबे जि एडभार्टाइजमेन्ट बेखौ मडिफाइ खालामनांगौ आरो आसामनि गासैबो हायर सेकेन्डारियाव एस पार जि रस्टार होनाय दङ, जुदि शिबसागराव, डिब्रुगड़, तिनसुकियाव, अबा गलाघाटआव, गवालपारायाव जुदि पोस्ट दङब्ला बेयाव एसटि प्लेननि मोननै मोनथाम पोस्ट दङ, एसटि हिलनि दङ, आनरिजार्भ दङ, रिजार्भ फर माने इक'नमिकेलि उइकार सेक्सननि दङ, अबिसिनि दङ, एसटि हिलनि दङ। दा बेयाव जाय जेरै केटेगरि बा जेरै रिजार्भेसन दङ बे मथे रस्टाराव बिसोरो एप्लाइ खालामनो मोनगोन बेखौ बुजिबाय जोङो। खिन्थु जिहेतु तिनसुकिया, डिब्रुगड़, शिबसागराव बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि गैया आरो 11-12 जिहेतु बर' मिडियामावनो जाखायाखै, बिथांमोना एसटि प्लेन हिसाबै एप्लाइ खालायोब्लाबो बिथांमोना बर' मिडियाम बेकग्राउन्डनि जानायनि थाखाय बै एसामिस मिडियामनि स्कुलाव हायार सेकेन्डारियाव बिथांमोना एप्लाइ खालायोबाबो बिनि केन्डिडेटसारा रिजेक्ट जागोन आरो बिनिफ्राय बियो बन्सित जागोन। दा बेखायनो आसाम सरकारखौ जों दाबि दैखांदों बे एडभार्टाइजमेन्टखौ उथायनानै लानांगौ आरो इमिडियेटलि माने गोदान एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों गासैबो जोंनि केन्डिडेट्सफोरा एप्लाइ खालामनो हानाय मोनसे पर्यायसिम माने सुबिदा मोननांगौ आरो जाय केन्डिडेटफ्रा दिनै बे सुबिदानिफ्राय बन्सित जानो नागिरदों बिथांमोना जोंजों रायज्लायबाय थादों आरो बिथांमोना कर्टआवबो केस होनो थाखाय रायज्लायदों। आङो खावलायो जे कर्टआव केस होनायनि सिगांनो आसाम सरकारा बिनि सायाव संशोधन खालामनानै गासैबो केन्डिडेटफ्रा इकुवेल जास्टिस मोननांगौनि थाखाय बिनि बेबस्थाखौ लानांगौ। बे से नम्बर। 2 नम्बरा जाबाय कभिड-19नि थाखाय आसामाव मेट्रिक हायार सेकेन्डारि आनजाद जायाखिसै। इभालुएसननि गेजेरजों रिजाल्टआ ओंखारबाय। मेट्रिकआव 93%, हायार सेकेन्डारियाव 98 पॉइंट सामथिं। दिनैनि बे समाव जायफोर मेट्रिकआव उथ्रिसारबाय, हायार सेकेन्डारियाव उथ्रिसारबाय बिथांमोना दिनै रिमोट एरिया, डाउन ट्रडेन एरियायाव जायफोरा दङ जेराव हायार सेकेन्डारि, जुनियर कलेज बा डिग्री कलेज गैया, बै जायगानि जायफोर फरायसा फरायसुलि
दिनै बिथांमोना फरायनायनिफ्राय बन्सित जानानै दङ खारन दर्पणआव जायफोर रेजिस्टार खालामबाय प्राय 4 लाखनि खाथियाव जायफोर स्टुडेन्ट दङमोन बिनिनो आधानि खमसो एडमिसनखौ दिनै मोन्दों। दिनै जों जुदि फिसा एग्जाम्पल नायो बिटिआरआव मोनब्रै जिल्लायाव डाइरेक्टर अफ इडुकेसननिफ्राय जों डेटा तथ्य लाबाय 50,000 स्टुडेन्टआ बेयाव मेट्रिक पास जादों नाथाय बेयाव इनटेक केपासिटिया दङ बर' आरो एसामिस मिडियामनि जि स्टुडेन्टआनो जाया मानो मात्र 22,000ल' बा 28,000 फरायसा फरायसुलिया दिनै बन्सित जागोन। आसामावबो गोबां जायगायाव बर' मिडियामनि फरायसा फरायसुलिया दिनै बन्सित जादों आरो बेखायनो आसामाव बड'लेण्डआव जेरावखि थाया मानो जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया हायार सेकेन्डारि आरो डिग्री फरायनो मोननांगौ खुनु सासे फरायसा फरायसुलिया बन्सित जाया। बिनि थाखाय जों सोलोंथाइ मन्थ्रिखौ खननै खनथाम जों रायलायबाय बिथाङा बुंदों आं बिनि थाखाय बेबस्था खालामगासिनो दङ खिन्थु जोंनो खम समनि गेजेराव बिनि मोनसे बेबस्था नांगौ आरो जाहाथे बै फरायसा फरायसुलिया बन्सित जाया। दिनै इनटेक केपासिटि बारायनायनि थाखाय मोनसे बेबस्था लाबोदों हायार स्कुलखौ हायार सेकेन्डारियाव आपग्रेड खालामनाय नाथाय बे हाई स्कुलखौ हायार सेकेन्डारियाव आपग्रेड खालामनायनि थाखाय जि कन्डिसन लगायनानै होदों बेयाव कम्पालसरि बेयाव एमए एमएससि एमकम बा आर्ट्सखौ जिहेतु स्टार्ट खालामदों माने एमए पास थानाय बै हाई स्कुलाव फोरोंगिरि थानांगोन होननानै बुंदों। दा बेथ' खाफालनिसो बाथ्रा जाहैगोन खारन हाई स्कुलाव नोङो एमए पास माने नङाबासिनो बिए माने बिएड थानाय बा टेट थानायानो बेयाव एपइन्टमेन्ट मोनो। दा जायफोर फरायसालिखौ जोङो आपग्रेडेसन खालामनांगौ जेराव निड बेस बे फरायसालिखौ आपग्रेड खालामनांगौब्लाबो क्राइटेरिया खानानै होनायनि थाखाय बिसोरो दा आपग्रेड जानो हायाखै। दा बेखायनो बिनि थाखाय बेबस्था लानांगौ मर्निं शिफ्ट इभिनिं शिफ्ट क्लासरुम बारायनाय टेम्परारि टिचार एपइन्टमेन्ट होनाय जि बेबस्थायानो जाया मानो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया एडमिसननि थाखाय फरायनायनि थाखाय सुबिदाखौ मोननांगौ होननानै जोङो आसाम सरकारखौ दाबि दैखांदों। थामथि बाथ्राया जाहैबाय जे 6.3 नि गेजेरजों जोंनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायनि थाखाय बिटिआर सुक्तिनि जि दफा दङमोन बे दफानि कमिटिया बोसोरसे जाबाय कमिटिजों जोङो सेभेरेल राउन्ड डिसकास खालामबाय सोलोंथाइ मन्थ्रि गोदानै बिबान मोननाय बिथांजोंबो जों सावरायबाय आरो बिथाङा बेखौ पलिटिकेल लेभेलाव डिसकास खालामनानै बिनि मडेलिटिखौ फाइनाल खालामनानै खामानिखौ मावनोसै होननानै बिथाङा बुंदों नाथाय बे खामानिया दाबो आगबारायाखै। दा बेखायनो जोङो बे फाइनाल स्टेजाव दङ खेबसे मडेलिटिया फाइनाल जायोब्ला एबसुआ गावनि मडेलिटिखौ जों साबमिट होबाय सरकारनो आरो बिनि उनाव सरकारा एबसुनि मडेलिटि आरो एक्जिस्टिं माखासे जिखिनि नर्म्स आरो क्राइटेरिया दङ बेखौ माबायदि रिलेक्सेसन कनसिडारेसनाव लाबोनानै मडेलिटिखौ फाइनाल खालामनो हायो बेखौ मिलायनानै जेला फाइनाल जागोन बिनि उनावनो प्रभिन्सियेलाइजेसननि प्रसेसा स्टार्ट जागोन। दा बेखायनो कर्टनि स्पिरिट बायदि फरायसालिया सरकारि जानांगौ बिनि थाखाय जों हाबा मावबाय थादों आरो बे बेलायाव आसाम सरकारखौबो जोङो दाबि दैखांदों जे इमिडियेटलि एजुकेसन रिलेटेड जिखिनि इस्युस दङमोन बे इस्युसफोरखौ कमप्लिट खालामनांगौ। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जे पोस्ट क्रिएसननि जि बाथ्रा लिरनाय दङमोन जोंनि डिग्री कलेजफोराव बर' डिपार्टमेन्ट खुलिनाय पोस्ट क्रिएसन खालामनाय दा मोनसे प्रप'जेल दङमोन जे 13टा कलेजाव 21टा बर' डिपार्टमेन्टआव पोस्ट क्रिएसन बबेबा कलेजाव मोनसे मोननै मोनथाम बबेबा कलेजाव मोनसे नाथाय दिनै डाइरेक्टर अफ हायार इडुकेसना बै भुल तथ्य हरनानै स्टुडेन्टनि एनरलमेन्टखौ गोरोन्थि खालामनानै 11टा कलेजाव 11टाल' पस्ट वाइरास बियो 13टा कलेजाव 21 पस्ट जानांगौमोन नाथाय 11टा कलेजाव 11टाल' पस्ट बिथांमोना दिनै क्रिएसन खालामनानै हरबाय। दा बेखायनो बिनि सायावबो जोङो आसाम सरकार सोलोंथाइ मन्थ्रि सोलोंथाइ बिफानखौ जों खावलायदों जिखिनि गोरोन्थि खालामनाय तथ्य बिनि आधाराव कारेक्ट खालामनानै गोदानै बे प्रप'जेलखौ मुभ खालामनांगौ आरो बिनि गेजेरजों पोस्ट क्रिएसननि बेबस्थाया जानानै फैनांगौ जिहेतु बै कलेजाव निड बेस बेसिसाव पोस्ट क्रिएसना मास्ट आर्ट डिपार्टमेन्टआ जोंनो गोनांथार खारन बेयाव बर' एमआइएल बर' डिग्री मेजर लानाय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बेयाव दिनै फरायनानै दङ। आरो नेक्स्टआव जाहैबाय जे 10टा कलेजाव 20टा मोनसे पोस्ट क्रिएसननि बेबस्था जादोंमोन नैबे नै दा रिसेन्ट ओंखारनायनि सिगां नाथाय बे 20टा जे पोस्ट क्रिएसन फैदोंमोन बिनिनो मोनबा कलेजाव बा मोनबा पस्टखौ दिनै आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना माने रस्टार खानानै होदों। दिनै बिथांमोना बुंदों ओबिसि
दिनै बिथांमोना बुंदों SC ST हिल बे रस्टार खानानै होदों बर' डिपार्टमेन्टआव साख्रि मोनगोन बा बर' मानसियानो मोनगोन खारन बियो बर' मिडियाम बेकग्राउन्डनिफ्राय फैनानै बर' मेजर लानानै मास्टार डिग्री खालामनानै नेट स्लेट PhD खालामनानै क्वालिफाइ जानाय साफा साफा बेक्ति आरो बै बेक्तिफ्रा बर' डिपार्टमेन्टआव साख्रि मोनगोन दा OBC खानानै होयोब्ला बर'आथ' ST प्लेन ST आवसो गोलैयो OBC सासेया बर' डिपार्टमेन्टआव माबायदि बियो एपइन्टमेन्ट मोनगोन बा बबेनिफ्राय जों नागिरनानै लाबोगोन SC बा ST हिलनिफ्राय जुदि जोङो लाबोनांगौ जायोब्ला बेबायदि बर' मानसि गैया खारन बर' मानसिया ST प्लेनावसो खथाया रिजार्भ जानानै दङ OBC नि थाखाय बर'आ बेयाव स्पेस गैया SC आव बर'आ स्पेस गैया बा सासे OBC SC खौ लाबोनानै जुदि बेयाव एपइन्टमेन्ट होयोब्ला बियो माने जिहेतु बेबायदि डिग्री लानाय कुनु मानसियानो बेक्तियानो गैया बै मानसिफोरा माबायदियै माने बेयाव एपइन्टमेन्ट मोनगोन बा सरकारा बे पस्टखौ बोरै फिलआप खालामगोन दा बेखायनो बे मोनसे मिनिंलेस माने मोनसे डिसिसन होननानै जों सानो आरो सरकारखौ जों खावलायदों OBC SC ST हिलनि नामाव जे रिजार्भेसन मोनसे बानायनानै जोंनि केन्डिडेटफोरखौ बनसिद खालामदों मोनबा कलेजनि मोनबा पस्टआव बेखौ इमिडियेट उइथड्र खालामनानै बे गासैबो पस्टखौ माने रिजार्भ फर ST प्लेन खालामनानै एपइन्टमेन्टनि बेबस्था खालामनांगौ होननानै जों दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदों। गोजोन्थों।